Serunya berat gitu tuh. Helmet gana Jawa isere. Yes. Yeah, boy. So hello everyone, welcome back to my YouTube channel. Kita mau jadi YouTuberan vlog apa orang ada bahas. So lagu berarti ini video vlog aja kan. Sunday night nih guys. Karena ini Kobra jeng biar lagi nar bagi nggak. Video ko entar tunggu naik lang beda guys. Bija kan. Wah, sandung berat sandung leh. Này mình juga không biết rồi nè. Big pen. Wow. Kecil gitu lah. Bisa dong. Ayo. Bisa. Kitna? Hah? Kitna 5,000. Oh. Wah. Kurang di kaya guys. YouTube ni sih guys, YouTube ni. So guys,现在상태가 dong warna. Ini Kokrajhar tin थांलाबाय नागिरदों. नेशनेल हाइवे दंफैयो. ओरैनो ओइ सिथुआ. आयौ बलेर'आ सेरजोंनो होलांबाय. ओरै दङ आंनि. ओइ मिन्थिबाय? दा पुलिसफोर माबाबा बै नाम्बार प्लेटखौ बोख्लायदो. Bukan hor. Oh iya Karinggawa. Beखौ माने बोख्लायनो थिनदोंलै दा Karinggawa चेकिं जागोन ना ओंखायनो एक बार साउंड सुना देते हो गाइस आप लोगों को न्यूट्रल में रख ओके ओए गाइस Stokarna, stokong jadi sauna nih. Wow, crazy. So रायजोफोर जोङो दा ओरै क'क्राझार साइडजों दावखोगोन बेखौनो ब्लग लाबोबाय आंबो थ' जों सानैल'खा ओरै सानब्लग आं मट'ब्लगआव लोगो मोनसिगोन गाइस थ' गाइस दा फैबाय आरोना जों मट'ब्लगआव सानै थांबाय सानै दावखोबाय जोङो वाव वेदारा हिबि गाइस मोजां खिन्थु वेदारा गरम दे ओंखारनो बालाय खामजोबनाय मोनखायो आखायालाय बेलासियावसो हिट मोनो आरोना दा खयथा जाखो फार्स्टआव उनिस गाइस नै जोङो माबासोआवसो ओंखारखादों 4:30 बिदियावसो ओंखारदों आरोना ओरै थाबाय बाबा लान्थानि रिजर्ट बाबालायदों सारनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट गाइस भिजिट खालामफैनो हागोन साम्फा ब्रिज बे गाइस Alang-alang yang mulai obat kita kayaknya audio sih dari sini lah ya punya apa ya ya aku salah मेगनाव नांजोबबाय गाइस साना एकदम खाथियावनो दंबायदि मोनखायो मारै सोरनो टेक्सटा दे लाजलै मा बिहरसोना बे मानि बेसेबां 60 थाखा फासस'आव बेसेबां लायो 10 आयु एथ' बुरजा थ' स' गाइस बे लोगोआ सासे बिदानो फैसा ट्रेन्सफार खालामहरग्रोदोंमोन आरोना इमारजेन्सि
Aku मिलायगासिनो जों दा ओंखारबाय आयु गरमा हाखालामोन लोगोफोर दासो थान्दा मोनफिनबाय गारि सालायनानै दिनै बाहाय सिकिं गैयालाय सुजाखलेना स्ट्रबेकारा सुरुवात जाजेनबायबो लोगोफोर दंबावोसो गोगोम बुरजा थान्दाल' मोनखायो आवजार बिबार बारजोब्बाय awesome Không không có nào guys, berat mengenai mendengar mana berarti aku kan juga apa dahai sancurau dah aja podis tanggaran boleh salah halal guys boleh dasar strukar nih dari sakit dari mendingan dari sini jalan sini guys dari atas berdua sedikit double road dah banyak kok sigang single zamannya हमला भी लगू रहा था भाई बारह रहे प्रॉब्लम भी ला फ्री जाबाय थेवबाबो है बिराद एक्सिडेन्ट जानाय नुयोलै नैबे डिभाइडाराव सौख्लालाबायनायल' नुखायो बिदियाव एखमबा ट्राम्पार जानाय एखमबा फर हुइलार जानाय एखमबा बाइक जानाय आरोना मा बुंनो गरम क'क्राझारावबो आयु बेसेबांसो जागोन बायदि 40सोआ जागोनदां 40 नङाबाबो 38 39 औ सेक्रेटारि अफिसाव যাব না আইয়া যাব কোন যাব কি আবার তো ফ্লাইওভার যাম নাকি ফ্লাইওভার এনে so guys जोंना दा दसे फ्लाइओभारावनो बेरायना फैनोसै आरोना गोबावबो जाबायना 2 इयार्ससो जाबाय फ्लाइओभार फैयो माने क'क्राझाराव बेरायफैनायानो जाखाला फैबाबो ओरैनो बेजोंनो थांलाय फैलाय बेलेग बाखि जेरावबो हाबला थाथ'ला आरोना खामानिबा फैबाय मावबाय थांफिनबाय ब्लडनो बेबायदि आरोना दो रुको स्ट्रबेकार दंलै बिरादनो गाइस नायलाय साजाया जायगायावनो दङ बिजिरगोनसो नांबायबो दे ke anak hoga guys dari kurang part थांबाय नैजों जों दा बेजों थाङा ओरै बैजोंसो गिदिंगोन गोजां फ्लाइओभारजों थांनोसै लां नै स्ल'
मोनफैबाय पुलिस पइन्टआव दायो अल्ड फ्लाइअभार मोनफैबाय जों गाइस बेनो लोगोफोर रेल ट्रेक थाबाय दायो जों ओरै गाहायजों फैबाय दखान ओरै औ फ्लाइअभाराव थांसै गाइस दैलि मार्केटजों हाबबाय जोङो दैलि मार्केट अयथासार ट्राफिक जायोलै बारे बाप इमान गरम हाव हाव मोनजोबलायबाय आहा बोरै थायोलै थ' दायो लेबलाबाय गाइस लेबलाबाय नै हेलमेट गैयाना जाबाय बिसोरो सेस लोगोफोर एकदम हेलमेट नांथारगौ नङाबा नै लाखिबायना 10,000 थांसिगोनलाय बिसिना सानदों 20,000 जाया लोङा लस जाथारबाय थ' बुरजायो हेलमेटनि थाखायनो गाइस बेखायनो खमथार एकदम गाव गावनि सेफटिबो थ' फ्लाइअभाराथ' मोनसिगोन गाइस माने खोथाया जाहैबाय सानैसो मोनगोन मोनला दा फ्लाइअभाराव गारिखौथ' दोनहोखाला होननाय खोनादोंमोनलाय सिगां दा बोरैहाय थांग्रोनोसै जायगायाव बोरै जायो रायजोफोर नै दा फ्लाइअभारखौ मोनफैबाय नायनो हागोन ओरै सानसेट जानोसै बारा गरम माथो थावफोरल' थाफैथारो माथो लाखिबावा बाइक दोननो मोनला होननाय खोनादोंलै गाइस मा बुंनो आरो फैगासिनो ओरैबो पुलिसफोर दा मोनफैबा जारला जायो बेखौ लाखिजानो स' गाइस जों दा सेक्रेटारि अफिसाव दसे हाबलांसै फट' आरि लालाबायनोसै वाव गेटआ फुरा बर'नि आर'नाइजों बानायजोबनाय आरोना मजा वाव स्टिं खालामफैगासिनो नामा आरोना ओरै स्टिं गेलेगासिनो गाइस गिबि जायखिजाया स्पिकारा बिराद गोजौ दङ गाइस ओरै थाबाय मेन अफिसा एकदम दा मा बुंनो आरोना ओरै नै आं दिनैसो फार्स्ट टाइमलै ओरै बे साइडजों फैनाया फैफेरखाया गेट जायखिजाया ओरैनो फट' लागासिनो मानसिफोर मजा खिन्थु ओरैनो लेडिसफोर दङ नायनो हागोन কেনে লাগছে গরমত কেনে লাগছে ইমান গরম ক'ব নালাগে কালি দিছে अबे थाङो एबार जायगायानो मोनाफैबाय हो मोनाफैबाय जायगायानो दा खयथा जाखो 6:10 6:30 बिदियाव सान हाबगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि वाव हिट जायखिजाया हिट गोलोमफ्रुजोब्बायलै गिसिफिननो नागिरा दंबा आयो
দুকুটিয়া খাপাল বে সিঙ্গেলে মরিবার লাগবো হয় নাকি হয় বা হয় এটা চাইছে পালেতো ভাল কথা আছিল যা ওই मामोनलाय केन्टिन केन्टिन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बै सिङाव स्किमफोर लादो माबा मोनसे हरगोन आंबो फुङाव मानो हरा हरनांगोनथ' जोंहा मा मोन्थाय गैया नामा स' गाइस जों दा बेनिफ्राय ओंखारफिनबाय दसे ओरैनो टाइम पास जिरायनानै थाथ'दोंमोन जोङो लोगोफोर बाहायनो सान हाबबाय नाइट भिउ गाइस नाइट भिउ सेक्रेटारि अफिस नाइट भिउ लाइटआ नै वाव क्रेजि थेंक्स गोजोन्थों स' दायो जोङो एक्जिट जाबाय नोजोराव गारि नुयोना नों যাব ओइ सारु दं जों दा गावसिगोन बेहाबो न'आव थांसिगोन आंबो न'आव थांसिगोन थांदो बे थांबाय आंहाबो हाबबाय गाइस लामाफ्रा नै एकदम नुजोब्बायलै लोगोफोर अन्थाइफ्रानो नुजालाजोब्बाय स' लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाइस बाय बाय गाइस बाय बाय जेबो